खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बर' माहारिनि गेजेराव आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गासिबो थाम्बनेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गेदेरमा रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिलांगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायगोन गेदेरमा रायजो राजाफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामो। बै समनि खोथाफोरखौ आङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो आसा खालामो। जायफोर गावनि मेगनजों गावनि खोमाजों बै समनि आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबा गावनि मेगनजों नुनाय सोरबा खोमाजों खोनानाय बिथांमोना गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायलायनाया मोजां। मा बुस्थुखौ फोरमायलायनो थाखाय आङो फोरमायदों बै समाव जेब्ला एनडिएफबि आफादखौ गायसनदोंमोन बे समाव उपेन ब्रह्मनि सोमावसारनायाव उपेन ब्रह्म आरो रन्जन सारजों शिलंआव थांनानै गुबुन गुबुन जायगायाव 9 बार सावरायलायनाय जादोंमोन। बेखौ साफा सानै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मोनथियो। गासिबो एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा मोनथियाबो जानो हागौ मानो थाखाय सावरायलायनाय जादोंमोन आरो सोरबा साफा सानैया आबसुनि दैदेनगिरिफ्रा सोरबा गावनि खोमाजों गावनि मेगनजों नुवाखैबाबो एसेबाबो सोरबा बायदिया खोनाबोदों आरो सावरायलायदों होननानै सोरबा बायदिया एसेबाबो सोरबा बायदिया मोनथिनाय दं। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर बै समनि जेब्ला बर' हारिखौ सोरबा फारसेया खलमजों खारदो सोरबा सासेया हाथियारजों खारदो बर' हारिनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा थाबैनो जाफुंगोन। बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा गाग्लोबनायखौ जाहाथे गिख्रंनाय बायदि बै समाव सावरायलायनानै एनडिएफबि आफादा हाथियारखौ हमदोंमोन। बेबायदिखौ माखासे उपेन ब्रह्म थानायमोनब्ला दिनै मोगथां महराव दिनै बुजिनो हागौमोन। अब्लाबो आङो आसा खालामो जायफोर उपेन ब्रह्मनि आगदा आखि जायफोर बिथांमोना थाफाग्रा बिथांमोनहा एसेबाबो मोनथिगोन। बेनिखायनो आं खावलायो जायफोर मोनथियो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बुहुमनि बर'फोरनि खाथियाव आङो फोरमायजानो आं लुगैयो बै समनि आबसुआ मानो थाखाय आरो आबसुनि दैदेनगिरिया उपेन ब्रह्मआ मानो थाखाय शिलंआव थांनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै 9 बार सावरायलायदोंमोन एनडिएफबि आफादनि दैदेनगिरि रन्जन सारजों। बेखौ आं फोरमायो जाहाथे गेदेरमा रायजो राजाफ्रा फोथायाबा उननि समाव रन्जन सारनाव सोंनानै आरो जेलाव फैनानै सोंफैनो हागोन उपेन ब्रह्मजों मालाबा बर' हारिनि थाखाय थासारिनि थाखाय सावरायलायनाय जादोंना जायाखै। बेखौ आङो बड'लेण्ड रादाबनि बिथांमोनखौ आङो सोंनो थाखाय आङो बेफोरबायदि माखासे खौरांखौ बड'लेण्ड रादाबनि खौरां बुथुमगिरिफ्रा जाहाथे थांनानै रन्जन सारनि खाथियाव सोंनाया मोजां। बड'लेण्ड रादाबा हारिनि थाखाय खामानि मावनो आगान सुरदोंबा आं बेखौ खावलायो बै समनि उपेन ब्रह्मजों रन्जन सारजों सावरायलायनायखौ फोथायाबा रन्जन सारनि खुगानिफ्राय बड'लेण्ड रादाबा थांनानै सोंनो हागोन बर' हारिनि मोजां खामानि मावनो आगान सुरदोंबा नैखौसो आं खावलायो। बर' हारिया गावजों गाव डिसि आरो आबसु बुथारलायनाय गावजों गाव न' बां सावनाय माखासे सम फैदोंमोन। बेबायदि समाव बर' हारिनि गेजेराव एनडिएफबि आफादा जोनोम जानानै बेबायदिखौ गावजों गाव न' सावलायनाय गावजों गाव बुथारलायनायखौ बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमै हमै एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सैमा फाग्लाफोर बायदि होसो होसो बुथारजानाय जादोंमोन। बेबायदि एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सौसिबोनानै बर' हारिनि पिटिसि आरो आबसु दावहाखौ सुग्लायहोदों। जेरैबायदि बेफोरबायदि माखासे गावजों गाव दाङाबाजिखौ एनडिएफबिया खौसे खालायबोदों बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव गोसोखांनाया मोजां। बेबायदि एनडिएफबिया बाहागो लाबोदोंमोन। एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय बर' हारिया खौसे जानानै फैदोंमोन। बै समाव गुबुन हारिफोरनि गाग्लोबनायखौ गावजों गाव दाङाबाजिखौ जेरैबायदि उपेन ब्रह्मआ बेबायदिजों जानाय नङा होननानै उपेन ब्रह्मआ डिआर नाब्ला सारखौ लोगो हमनानै सावरायलायनाय जादोंमोन।
शिलंआव थांनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै सावरायलायदोंमोन बेखौसो आङो खावलायो। जायफोर आबसुनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रा उपेन ब्रह्मनि आगदा आखि, जायफोर उपेन ब्रह्मनि फोथायसुला बा फोथाय जाग्रासिन सोरबा साफा सानैया खोनादों, मेगनजों नुदों जानो हागौ, गावनि मेगनजों नुवाखैबाबो खोमाजों खोनादों आरो उपेन ब्रह्मआ गावनि आगदा आखि, गावनि फोथायजानाय सोरबा सासेनो एसेबाबो फोरमायलांदों जानो हागौ। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर बै समाव उपेन ब्रह्मआ डिआर नाब्ला सारजों लोगो हमलायनानै सावरायलायनाय समखौ गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो थाखाय आं खावलायो। जायफोर बै समनि आबसुनि सिनियरफ्रा, आबसुनि माखासे सिनियर दैदेनगिरिफ्रा गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनानै माखासे दुखु दाहाफोरखौ फोरमायलांनाया मोजां। बै समाव उपेन ब्रह्मआ मानो थाखाय डिआर नाब्ला सारखौ लोगो हमलायनानै माबायदि सावरायलायदोंमोन। बेबायदि समाव उपेन ब्रह्म आरो डिआर नाब्ला सारजों शिलंआव थानानै बा शिलंआव लोगो हमलायनानै गुबुन गुबुन जायगायाव ट्रेन सायाव, गारि सायाव सावरायलायनानै बर' हारिखौ माब्रै गावजों गाव खौसेखौ जानानै माब्रै गुबुन हारिनिफ्राय देरहासार जानो हागोन, बेबायदिखौ सावरायलायनानै बिथांमोना डिआर नाब्ला सारा गावनि नाजानाय, हाथियारनि नाजानायखौ बेसेबांबा गावसोर सानैजों सावरायलायनाया बेसेबांबा बर' बिमानि थाखाय बेसेबांबा बोलो होसारनाय, बेबायदिखौ बिथांमोना गावसोर सानैजों बिदा फंबाय जानानै बिथांमोना सोमावसारबोदोंमोन। सावरायलायनानै उपेन ब्रह्मआ गावनि गोसोखौ बेसेबांबा गिदिर साननानै लानानै आंनि उनाव आं गुबुन गुबुन जायगायाव थाङोबा जोंनि बर' हारिखौ बेंग्रा, जोंनि बर' हारिनि थाखाय सोरबा गुबुन हारिया हरनि समाव न' बां सावनो फैयोबा, सोरखौबा बुथारनो फैयोबा होबथाग्रा आंनि फंबाय डिआर नाब्ला सारा दंखायो होननानै बेहा उनथिं साननांगौनि बेहा सम गैयामोन। सिगांथिं सोमावसारनाय सरखारजों खलमनि दावहा नांनो थाखाय बेहा गोसोखौ होसारनो हानाय मोनसे सम फैबायमोन। बेबायदिखौ उपेन ब्रह्मआ नाजाबोदोंमोन। जेरैबायदि गुबुन गुबुन जायगायाव थाङोबा, मिथिं दावथिं खालायनो थाङोबा, गुबुन गुबुन जायगायाव सरखारजों सावरायनो थाङोबा बेहा उनथिं सानफिननांगौ बेहा सम गैलामोन। मानो होनोब्ला उनाव बेंग्रा, उनाव होबथाग्रा, बर' हारिनि हर सान होबथाग्राया जाहैबाय डिआर नाब्लाया। गोगोमै उपेन ब्रह्मनि गोसो गोरबोआव बेसेबांबा गिदिर साननाय हनाय, उपेन ब्रह्मनि गोसोआव साननाय दंखायोमोन। बर' हारिखौ होबथाग्रा, बर' हारिखौ गाग्लोबनो फैग्राफोरखौ फिनै होसोफिननो हानाय आरो बिथांमोनखौ गाग्लोबफिननो हानाय जोंहा फंबाय सासे नायल' जाल' डिआर नाब्ला दंखायो होननानै गावनि गोसो गोरबोआव उनथिं नायफिननो बेहा सम गैयामोन। बेबायदि बिथाङा गावनि गोसोखौ गिदिर साननानै लानानै सरखारजों खलमनि दावहा, लामा जथेनाय बेबायदिखौ बेसेबांबा बुहुमनि बर'फोरखौ, बर' हारिनि गेजेराव आन्दालनखौ खालायलांनो सम मोनदोंमोन। आरो लोगोसे डिआर नाब्ला साराबो गावनि नाजानाय, गावनि हारिखौ होबथानायाव जेरैबायदि खलमनि सावरायलायनायाव आंनि बिदा गेदेर उपेन ब्रह्मआ आवगायलांबाय थादों। बिनि थाखाय आं अराय सम हारिखौ आं होबथागोन आरो गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ गाग्लोबनो फैयोबा आङो जेरैखि जाया आङो हारिखौ आं होबथागोन आरो जोंनि हारिखौ गाग्लोबग्राफोरखौ आङो फिननाय होगोन होननानै बेसेबांबा गावनि बर' बिमानि अननाय, बर' बिफानि माखासे फोरोंबोनाय माखासे गियानखौ नाजा नाजा देरहासार जाबोदोंमोन। बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव फोरमायलायनाया मोजां। बेबायदि माखासे समखौ बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा फोरमायलायनाया मोजां। उपेन ब्रह्मजों डिआर नाब्लाजों माबायदि सावरायलायनानै बर' हारिखौ बेसेबांबा दिनैसिम बर' हारिखौ आलो गोजोनै गेरेमसा महरै बुहुमाव सिनायथि होबोदों। बेफोरखौ बर' हारिनि जायफोर एनडिएफबिनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा फोरमायनाया मोजां ससियेल मिडियानि सायाव, आरो जायफोर आबसुनि बै समनि दैदेनगिरिफ्रा गावनि मेगनजों खोनायाखैबाबो सोरनिबा बुंनाय उपेन ब्रह्मनि खुगाजों खोनाबोदों, बेफोरबायदि रावखौ गेदेरमा रायजो राजानो फोरमायलायनाया मोजां। आरो दिनैनि समाव बेबायदि खोथाखौ लानानै एनडिएफबि आरो आबसु आरो बै समाव जेरैबायदि बर' हारिखौ आवगायबोदोंमोन, जायफोर साफा सानै दैदेनगिरिफ्रा मोनथिदों, गासिबो आबसुनि दैदेनगिरिफ्रा मोनथियाबाबो साफा सानै आबसुनि दैदेनगिरिफ्रा खोनाबोदों आरो मेगनजों नुबोदों। लोगोसे एनडिएफबिनि साफा सानै दैदेनगिरिफ्राबो खोनाबोदों आरो बेफोरखौ आङो ससियेल मिडियानि सायाव आरो जायफोर बड'लेण्ड रादाबखौ आं खावलायो,
बेबायदि खोथाखौ बेबायदि जारिमिनखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनाव सों। उपेन ब्रह्म आरो रन्जन दैमारि मालाबा बर' हारिनि थाखाय सावरायलायनानै आन्दालन हाथियारजों बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव सोमावसारबोनाया सावरायलायनानै सोमावसारबोनाया आवगायबोदोंना बोआखै बेखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनाव सों, आबसुनि दैदेनगिरिफोरनाव सों, बड'लेण्ड रादाबखौ आं खावलायो। जोबथारनायाव नैखौसो आं बुङो, बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि दिनैनि बे गोसोम सानखौ बा गोसोम लिडारफोरखौ दिनै नुजानायनि सायाव रायजो राजाफ्रा बारा नोजोर होयैया मोजां। बिथांमोना जेरै खामानि मावो मावलांबाय था, नैबेखौसो आं खावलायो। बर' हारिया खौसे जानानै लामा जथेनाय सोमावसारनायखौ सरकारनि सायाव जुरिफिननांगौनि समा फैथारबाय। बे समखौ थाबैनो सोमावसारबाय थानाया बर' हारिनि थाखाय मोजां। मानो होनोब्ला बै समावनो बुंखादोंमोन, बामोन हारिया बर' हारिखौ बिखारि खालामनो थाखाय गोसोआव साननाय हनाया दिनैसिमबो खाराखै। प्रमदआ बर' हारिखौ बिखारि खालामनो थाखाय दिनै नाजादों। बेबायदि समखौ जोगारनो थाखाय बर' हारिया खौसे जानांगौ, आं बेखौसो आं खावलायो। लोगोसे आं फोरमायो, जेरैबायदि आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा आबसुनि सोरबा सासेखौ बुङोबा बखिलाबायनाय, केस होनाय, सोरबा दिनै गावसिनि मेगननि नोजोराव गोसोआव मोजां मोनाबा मालाबा बखिलाबायनाय, बेबायदिखौ हरखाब बिथांमोनहा आन्दालन खालायो। बर' हारिखौ होबथाबोनाय, बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै मानो लामा जथेनो हायाखै, सरकारनि सायाव मानो बखिनो हायाखै? मानो थाखाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा, आबसुनि मावथिफ्रा मानो थाखाय दिनै डिआर नाब्लानि थाखाय दिनै लामा जथेनो हायाखै? सरकारनि सायाव मानो फंसेबो राव बुंनो हायाखै? नैबेनि थाखाय बुनसु आफादा जोनोम जादों। बुनसु आफादनि सायाव जुदि सोंखारिबा फाग्लानि सार्टिफिकेट दिहुननानै आं मा खालायगोन? मानो होनबा आं फाग्लानि सार्टिफिकेटखौ आं दिहुनखानोसै। जुदि बुनसुनि सोमावसारनाय, एक्स एनडिएफबिफोरनि सोमावसारनायाव जुदि सोरबा आबसुनि मानसिया जुदि बेरेखा बुङो, बेखौ आङो बासथाबनानै अरनानै थैलोंनासो आं गारगोन। डाइरेक्ट आं दिनै डिक्लेयार होबाय। आङो फाग्लानि सार्टिफिकेट दिहुननानै सोमावसारनायाव, एक्स एनडिएफबिफोरनि सोमावसारनायाव, जिखुनु जाया बर' हारिनि गेदेरमा रायजो राजाफोरनि बर'फोरनि सोमावसारनायाव बेरेखा बुङोबा, आंनि साखाथि फाखाथि थानायाव आङो बिथांमोनखौ बासथाबनानै आङो अरनासो आं थैलोंनानै गारगोन। दिनैनि गेजेराव आङो वार्निं होदों, बुनसुनि सायाव सोरबाफोर जुदि बेरेखा खोथा बुङोबा, बुनसुनि सोमावसारनायाव रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबा साफा सानै जुदि, सोरबा आबसुनि साफा सानैया जुदि बेरेखा खोथा बुङोबा, अस्थाबनानै थैलोंनासो आं गारगोन। दिनैनि सायाव आं वार्निं होबाय। बिनि थाखायनो आं बर' हारिनि गेजेराव आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। दिनैनि समाव बर' हारिया खौसे जानानै सोमावसारनायनि सम फैबाय आरो दिनैनि समाव आङो फोरमायदों। जोबथारनायाव आं फंसे बुंबावो, बै समाव आबसु आरो पिटिसिनि जेरैबायदि गावजों गाव न' बां सावनाय बुथारनाय, बेबायदि समखौ उपेन ब्रह्म आरो डिआर नाब्ला सावरायलायनानै माखासे बर'फोरनि खौसेखौ माब्रैबा सरकारनि सायाव सावरायलायनानै आन्दालन खालायनानै हाथियारजों गुबुन हारिफोरखौ सिगिनानै माबोरै बर' हारिया जौगाबोनो हागोन, बेबायदिखौ बिथांमोना नाजाबोदोंमोन। आरो जेरैबायदि सावरायलायनानैसो बिथांमोना बर' हारिनि, नोंथाङा थांदो हाथियारजों, नोंथाङा थांदो खलमजों, बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव बिथांमोना नाजाबोदोंमोन। उपेन ब्रह्मआ गावनि आगोमा जिउखौ लामा ससेयाव आसखान्दा जानायनि उनाव रन्जन सारा गावनि आगोमा जिउखौ लानानै बर' हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन। बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव गेदेरमा रायजो राजाफ्रा अननो रोङाबा बिनिफ्राय जोंहा मा दंबावो? बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा साफा सानैया रायजो राजाफोरनि खाथियाव बेफोरबायदि खोथाखौ फोरमायनांगौ आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो साफा सानैया फोरमायनांगौ गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव। बिनि थाखायनो आं खावलायो खनले आरो बुनसुनि सावरायनायाव, बुनसुनि सोमावसारनायाव बेरेखा बुङोबा, नैबे बिथाङा मेडिकेल सार्टिफिकेट दिहुननानै फाग्लानि सोरनिबा थैखौ आं लोंनाय जागोन। डाइरेक्ट आं दिनै डिक्लेयार होबाय।